दा जियानो जा रायजो नोंथांमोन, बेवहाय सानैसो फरायसुला फरायसुलिफोरबो दङ। गोबां बाथ्राखौ सारा बुंगोन, ड्राग्स जानायनि बाथ्राफोरखौबो बुंगोन, एल' एला बुंजोबगोन, मोजां मोननाय गोसो थोनायनि बाथ्राखौबो सारानो बुंजोबगोन। दा दिनै जोंनि स्कुलाव दाख्लै बावै मोनसे अरिजिनेल घटना जादों, एसे बुंनि आं। दिनै मिथिगौ, नोंथांमोना बयबो मिथिगौ, सासे हिनजावसाया हाबा जानांगौबा बेसेबां बोसोर जाथारनांगोन? 18 बोसोर जाथारनांगोन। सासे हौवासाया 21 बोसोर जाथारनांगोन। दा नाइनाव फरायनाय सासे सेंग्रा, सासे सिख्ला, सानैबो नाइनावनो फरायो जोंनि स्कुलाव। दानिया मा जाबाय? मोजां मोनलायबाय। मोजां मोनलायनानै दा बिसाबो मिथिबाय, बिसाबो मिथिबाय, बिसाबो थिगसे रायबाय, बिसाबो थिगसे रायबाय, बिसाबो हरा, बिसाबो हरा, दानो हरा होनखाबाय, गारलायथार होनना बुंखाबाय आरो बेफोरबायदि नुबावबा दिगदार दं होनना बुंबाय। दा सानैबो गिबाय, जोंथ' एसेबां मोजां मोनलायो, जों मा खालामबावनो? दा दाना फनजों रायलायबाय सानैजों, सानैबो थैनायानो मोजां जासिगोन, जोंथ' मोनखालायला ओरै जाहैबाय। दाना होनबाथाय मा होनबाय हौवाया, होमबा आं मुलि लाना फैनि, दायो बै जायगायाव थखायाव फै, आं नोंनोबो हरगोन, ओरै जाहैबाय। दाना मुलिखौ लाना फैबाय, फनजों हरबाय, नै आमुगा जायगायाव फैदो, आं नोंखौ नेबाय दं जाहैबाय। फैबाय, मुलिखौ लाबाय, नोंबो थांदो, आंबो थांबाय, न' मोनहैबा फन खालामगोन आं जाबाय। बिबो बारिखै थांखाबाय, बिबो बारिखै हाबहैखाबाय। मोनहैबायना जाबाय, मोनबाय जाबाय। दे हफाया खुलिदो जाबाय। खुलिबाय जाबाय, बेबो खुलिबाय, बेबो खुलिबाय जाहैबाय। दाना हौवाया होनबाय, दे आं से नै थाम सानना होगोन, होनबानो नोंबो गबोदो, आंबो गबोनोसै जाहैबाय। दाना से नै थाम होबाय, हिनजाव गबसोबाय, गावहा जागारगारासै। हिनजावा दुब्ला थैगारबाय। दुब्ला थैबाथाय मा जाखो? दा टाइमा बावबाय, खुदियाखौ नागिरबायबाय, नागिरबायबाय, बारियावसो मोनहैबाय। दाना बारियाव मोनहैबा मा जाबाय? मुलिखौबो नुबाय, मुलि जाना थैदों होनना मिथिखाथारबाय। बेनिफ्राय मबाइलनि रेकर्डिंखौ नायबाय, नायबाथाय बै सेंग्राजोंनो रायलायदों, जानो माबायदि खालामनो गासैबो बाथ्राया ओंखारजोब्बाय। दाना दायनिगिरि जाबाय नालाय, दा माबायाव दंहैयो, जेलाव दंहैयो। दा होमबा जोंहा मा लाब जाखो? जेबोथ' लाब जायाखैना। बेखायनो दिनै मबाइला जोंनि बिमा बिफाखौ, सोरबा मास्टारानो जा, सोरबा प्रफेसारानो जा, सोरबा जाम्बायानो जा, सोरबा जाम्बियानो जा, जोंफोरबानो जा, गासैबो खस्थ' मोनजोबदों बे माबाजों, मबाइलजों। रावबो बारग'वाखै, धोनियाबो बारग'वाखै, गोरोङाबो बारग'वाखै, गासैबो बारग'वाखै। दा बिनि गेजेरजोंनो जोङो माबोरै बारग'नो हागोन गावबा गावनि गथ'खौ, जों बेखौसो नायनांगोन। दिनै जोङो फार्स्ट डिभिजन मोनदों होननानै, स्टार मोनदों होननानै बारा दुगाथ'नाङा, बारा रंजाथ'नाङा। बिनिख्रुइ साबसिन खालामनो नाजाबाव बा नाजाथों, आं बेखौ।